फाइनाय 16 तारिख 1/2023 आसालमारियाव जोंनि कायसा TWF नि त्रिपुरानि जतब्रेराव बुथुमनाय खुंबुलुं जोंनि सिन्डिकेट बावनो आरो जों कायसा बुबाग्रानि रिहरमानि खरांनो यासागै all त्रिपुरानि जोंनि बोरैराव आरो बुथुमनाय दै बुबाग्रानि क'कसार मुंनां खुनालायनाय जोंनि बुसकाङो संमारि बेलाखेनो आगि सावदोंमोनसाय बेलाखेनो इम्पर्टेन्ट होननाय जों वानसुखौ तारमाने गायखे जोंनि 2023 नि परिखाखेनो 2026 जोंनि आप्रुता बायसा लुगनो नांनाय अपने बागै जों बेलाखेनो वासोखौ खांखे 2023 अब बेलाखेनो जोंनि बागै नांगौ बे जोंनि अबरंगो तोयनो existence stay survival हानि बोसारो हाव तंगै थांमा सिनाय दे बा खरक तिसावै जों नाहारि नेखाङो के जोंनि नर्थ इस्ट रावबो जों नाहारि नेखाङो नुगो दा जेमन आसामनि जोंनि नागालेण्ड अरुणाचल दाय जोंनि मेघालय हायरके जारा स्टेट कागै फायनाय राव बर इन्डिपेन्डेन्ट बाबे बरनि जोंनि खाखुलगै कक साइमानो खाखुलगै बरनि हाव तंगै मानो नखाबो बरनि हाबो बरनि अबायखे बर तंगै मानो वेरेस चीनी त्रिपुरा हावो केनो जों नगुइ दङ जे चीनी दिल्ली चीनी बुरि रंबो सेफ सिक्योर करिखा हानि बुसारंनि थानिबो कोनो कायसा शहर काहाम करै कोनो कायसा पुलिस प्रशासन चीनी याफा करै कथां सालोनो सैवक बुथार जाबाय के बिसब जिद्दा बरमा हायरो बुथार जागै दङ दिल्ली चीनी मार्डार खालायजाब दङ गारि बायथ'नाय बुथार जागै दङ अफिस आदाলত थांनानै अबाहाय एमन के बरनि राजनीति नंग्रा आश्रयनावै बरक तारमाने फातार हानि न हसिनाय फातार हानि फायनाय बरल हानि बुसारनो बेलेके साक नांगिया खलाय हानां पिनांखाय माने नुकजागै दङ आबन बागै बुबाग्रा साव बुरि रंनि फान बेलेकेनो नाङै दङ जों more than 70 years सिनि हाउस जों नायनाय माने राजनैतिक बाबे जारा गोरोंहि दंनाय दं जारा सिजाखै दंनाय दं निरो सा नङै सुदु पत्रिका पढेवै लिडार saya borok saya फाइट फेमिली saya माहि यावै जारा लेखा गोरों राव जारा सिजाखै दंनाय राव इन्जिनियार डक्टर लयार सिन बिसिंबो दङ आंनि अबरनो सानाय मोनसो प्लिज वाइ साफानो सिन बुबाग्रानो लगरलायसियानो कारण जों बुबाग्रानि एक्टिविटी बने जे तमंसा मनो नायखाङाके बाहायके चिन बररनो आसखे बरेनो तिसावै जे थानसानि मारिओ तबै तखा आबनि रगो साइमान दङ आबनि बागै देरा कर तंनायनो तमाने के राजनैतिक बाबे चिन बरनो बेलायखेनो टुकरा खायखा आबनि बागै ताबो थानसा खालायमानि जागावो किसा मासा बुल बुजा बुजि तंलायनाय थोंरोंगिया तंवै मानो पॉलिटिक्स निरो कोरोंहि हनाय हजाबाय रंदेरो किसा गाना बासा फायदि डायरेक्टली इनडायरेक्टली बाहायके निरो सुबानाय आबनि निरो मैटर हायफानो निरो जान्दा रमाया फानो कुनो ना कुनो बाबे निनि दफान बागै निनि बसारंनि नेक्स्ट जेनेरेशन नि सर्वाइवल रंनि बागै निरो चिनि गाना बासा दिनै आं बेलायखेना आनि खापांनि हामजा मुंबाय नंदेरना आं कयजावो तमाने खांखेनो ताबो राजनीति खायना थांतनि खांखे गणमुक्ति परिषद दंतंनाय बा सुदु राजनीति नि दिगे वानसुगो जनजाति मोर्चा हनाय रब राजनीति दिगिने वानसुगो राजनीति नि साखावो सुबाग्राखे वानसुगो आबनि बागै आं नेनो अबनो कयनानि मोसो प्लिज चिनि बसारो नों सायावै सार माने आबो सारनो नों आं तामुकलांनि थांनाय आबलो जों गथ'खे वानसुखाय दङ